हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दाख्लैहाय मोनसे भिडिअ खालामदोंमोन बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि सायाव। दा बिथांमोना माने एसे प्रेसार नांहैदों आरोना, बिनि थाखायनो आं दा भिडिअखौहाय प्राइभेट खालामनांगौ जाबाय। दिलेटथ' खालामाखै, आङो प्राइभेट खालामनानै दोनदों। दा बिथाङा गावसोर मा रायलायलायखो, ओमफ्राय उनावहाय आङो कल फैनायखाय आङो माने जायनाखि बिथांमोना भिडिअखौ हगारनो थिनदोंमोन बे बिथांमोनजों सावरायबाय आङो। सावरायनानै बिथांमोना बुंहरबाय हगारो ना दानो बे नोंनि गोसो नुनायलाय, हारसिंथ' रिस्कखौ लानो हायाना। दा प्रब्लेमा बिथांमोननिसो जादों, आंनिथ' जायाखै। बिनि थाखायनो आङो भिडिअखौ दा प्राइभेट खालामबाय। बे भिडिअखौ रावबो नुनाय नंला आरोना। आरो लोगोसे आङो बेखौबो बुंलांबावनो सानदों, जेनाखि जोंनि निउस होग्रा बिथां प्रान्जल नार्जारी, बिथांमोना कमेन्टआव गोबां हेटारफ्रा सानजारि इदिनो रायलायनायनि गेजेरावहाय बायदि बायदि बुंनानैहाय बिथांखौ डाउन दोनहरदों। आं बेखौबो लोगोसे बुंफागोन। नाय, सानजारि बा सोनाबारि बा खोलायारि बा साहारि बेफोरबायदि जेबो गैया जोंनि बर'नि गेजेराव। दा रायलायनाया एसेबाबो डिस्ट्रिक्ट लानानै डिस्ट्रिक्ट आलदा आलदा जाखायो, मिथिबायना नोंथांमोना बेखौ बुजिनो रोंनांगौ। आङो सानजारि होनबा ओरैसो बुजियो, सानजाथिंजाय बे बाक्सा उदालगुरिथिंजाय आरो धेमाजि ओरैथिंजाय थानाय मानसिफ्राखौहाय आङो सानजारि बुजियो। ओमफ्राय जों ओरै चिरां आरो क'क्राझार थानायफोरखौहाय आं मा बुजियो, सोनाबारि बुजियो। आरो ओरै खोलाथिं थानायफोरखौहाय जोङो माग्रा बर' होननानै बुङो। बेबायदिसो आं बुजियो। माने मानसिफ्रा सानजारि बोरदोन सोनाबारि खोलायारि बेफोर मा जायो आं मिथिया बेखौहाय। जुदि नोंथांमोना मिथियो कमेन्ट बक्सआव जानाय हरबानो जाबाय। दा प्रान्जल बिथाङाबो दुखु मोननानै बुंदों नोंथांमोनखौहाय बेबायदि बुंनो नाङा आरोना। माने बुंनाया बुंजायो, माने सानजाथिंजाय थानाय बर'फोरखौहाय ओरैनोब्लाबो सानजारि होनखायो, आरो जों सोनाबजों थानाय बर'फोरखौहाय सोनाबारि। दा कमेन्टआवथ' बेबायदि हेटारा फैखायो, होमब्लाबो जेबो साननाङा बिसोरखौ। प्रान्जल जों दं, सापर्टआव जों दं। बे जायनाखि बेबायदि कमेन्ट हरोना, बिथांमोना गावनो बुजिनो रोङा, बिसोरो गावनो गुवारै साननो रोङा। बिनि थाखायनो बिसोरो बेबायदि खोथाखौ बुङो। आंथ' बिदिसो सानो। बेबायदि कमेन्ट हग्राखौ, बे जाम्बा थाम्बा होननानै कमेन्ट हग्रा बायदि बायदि कमेन्ट हग्राफोरखौहाय, जायनाखि बेबायदि कमेन्ट हरदोंना, बे बिथाङानो बेबायदि होननानैसो आंथ' उल्थासो सानो। आं बेयाव जेबो फाजाया, नोंथाङाबो जेबो फाजानाङा प्रान्जल नोंथां, जेबो नङा बियो। बेफोर ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदिसो, जेबो साननाङा बेफोरखौ बाद हो। बे खिब्रमाखा, खिखौनो उदबाय थाखागोन बियो। मालाबाबो बे दस्रा खामानि मावनो रोंखाया खिब्रमा जेब्लायबो गोबोरखि नुब्ला गोबोरखि उदनो, मानसिनि खि नुब्ला मानसिनि खि उदो, बेल'खाना खिब्रमानि खामानिया। थिग बेफोरबायदिनोब्रा बिसोरो, जेबो साननाङा बेफोरखौ, खामानि गैया बिसोरो। गावसोरथ' फैनो रोंखाया, बुंनो रोंखाया, खोथा बुंनो रोंखाया। आरो गावनि महरखौबोथ' लानानै फैनो रोंखाया बिसोरो। बिनि सा मालायखौ बखिबायनाय, डाउन दोननाय, बेफोरबायदिल' बिसिनि खामानिया। खालि बिदिल'। बेफोरबायदि मानसिया दैखराव बाज्रुम होनब्ला बाज्रुमगोन, उमुखखौ होहैनांगौ थो होनब्ला थांफागोन। बेफोरबायदिसो बिसोरो, जेबो बुजिनो रोङा, साननो रोङा। घन्टा आंथ' नाया बिसिनि कमेन्टखौ बाल। आरो आंनि कमेन्ट बक्सआव जायगाबो गैया बिसिनि कमेन्टआ, होखायो आं डाइरेक्ट डिलिट।